खुलुमबाय लोगोफोर आं दिबिकान बारो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन स्केलनि सोमोन्दै बा स्केला मोनबेसे दङ आरो मा स्केला जोंहा गासै दङ 12टा आं बे 12टा स्केलनि नामखौ आं गोजौआव स्क्रिनाव लिरनानै होदों नोंथांमोना बेखौ नोट्स खालामना लाब्लानो जाबाय गिबियाव दङ जोंहा C ओमफ्राय C शार्प D D शार्प E F F शार्प G G शार्प A A शार्प बेनिफ्राय B बेनिफ्राय फिन खेबसे फैलायबाय C दायो नोंथांमोनखौ आङो हारमोनियामाव दोनथ'नोसै माबे C माबे C शार्प माबे G माबे G शार्प नोंथांमोना बेखौ मोजाङै नायना लाब्लानो जाबाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोजाङै मोनथिनानै ला जेरैबायदि बे की गोनां इन्स्ट्रुमेन्ट हारमोनियामानो जा बा कीबोर्डआनो जा बा पियानोआनो जा बयनिख्रुइ गिबिसिन कीया जाबाय मा जागोन C बेखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाखि दानियाबा जेरैबायदि आं नोंथांमोननो फारि फारि लिरनानै होदों बिदि मिलायलांदो मोनसे C C शार्प D D शार्प E F F शार्प G G शार्प A A शार्प B बेनिफ्राय C दायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय मोनब्रै सप्ताहखौसो खोन्थाबाय बे C शार्पनो खोन्थाबाय आं निखिनाव दाथ' निखिना मा जागोन दा बाखिथ' बहुत माखासे दङ निखिनावसो जोब्बाय नि बेयावनो 12ता जाबाय आरो बेफोर मा जागोन दा नोंथांमोना जेबो जिंगा दासिनो नाङा थिग जेरैबायदि नैबे मान्द्रा सप्तक ना नङा होमबा मान्द्रा सप्तक आरो मध्य सप्तक आरो तार सप्तक बेनो बेयावबो लागु जागोन माने नैबे C बा बेबो C आरो बेबो C आरो बेबो C माने सप्तकजों माबाया जोंहा स्केला चेन्ज जाया नोंहा सप्तकजों नोंहा रेन्जआसो चेन्ज जागोन ल' आरो मिडल एन्ड हाई बेसो चेन्ज जागोन किन्तु स्केला चेन्ज जाया आरो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो बुजि मोनबाय आरो जुदि माबाफोर सोंनो गोनां दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंजागोन थेंक इउ